जोबोद जोबोद साबायखर बे समाव नोंथांमोना जे जोंनि दिनै बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। दिनैनि जोंनि इयुथ्सनि जे हाबाफारि बेखौ जोङो दिनै नैबे रनजित बसुमतारी EM सारनि न'आवनो जों लानाय जादों। दिनैनि जे स्ट्रेंथ बे स्ट्रेंथखौ नायोबा जोङो बेखौनो बुजिनो हायो जे फैबाय थानाय समाव जोंनि UPPL दोलोआ नैबे जोंनि 14 नं चिरांदुवारनि जे समष्टि बे समष्टिया जोङो दिनै देरहानाय बे रोखा होननानै जों दिनै फोरमायनो हायो। मानो होनोब्ला जोंनि बे समष्टिनि जेसेबांनाखि जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि UPPL दोलोखौ देरहानायनि जे सार्थआव दिनै अहरह दिनै खामानि मावगासिनो दं आरो जोंनि इयुथ्सफ्रा जेसेबांनाखि जोंनि UPPL दोलोनि जे माखासे नेम निथि माखासे खामानि बिथोन जों बे बिथोनखौ जोङो दिनै मावफुंगासिनो दङ आरो जों आसा खालामो फैबाय थानाय समाव जिखि थासारि फैया मानो नैबे जोंनि 14 नं चिरांदुवार समष्टिया रोखा होननानै जों दिनै बुंनो हायो। 14 नं चिरांदुवाराव जुदि UPPLनि बिजाथि होयोब्ला देरहानायनि सावगारिखौ नोंथांमोना इयुन हिसाबै माबायदि नुदों? बेखौथ' जोङो बिराद सारप्राइज होननानै जों साननानै लायो। मानोना बे समष्टिया दिनैनि थासारियाव जायखि बिजाथि फैया मानो बे दिनै UPPL दोलोनि हेंथायै रावबो गसंनो हानाय नङा होननानै जों दिनै दाथियै बुंनानै लानो हायो। नाथाय जों माखासे बेलायाव नुनो मोनो नोंथांमोननि कटिं चिराङाव EPF दङ, BJP दङ, APB दाबो जोनोम जानाय माखासे राजनीतिक पार्टिफोर दङ। बेनि बेलायाव माबायदि कन्टेस्ट जाथावथाव? दिनैनि थासारियाव जोंनि बे 14 नं चिरांदुवार समष्टियाव BPFनि जे थासारि BJPनि जे थासारि बेयो जेबो जोंनि समष्टियाव UPPLनि अनगायै जेबो फेक्टर नङा होननानै जों साननानै लानो हायो। आरो दा जिखिनि APB जे गोदान राजनीतिक दोलो जोनोम जादों बे राजनीतिक दोलोआ जोंनि समष्टियाव जेबो गोहोम खोख्लैनो हानाय नङा होननानै जोङो दिनैहाय बुंनानै लानो हायो।